हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय। गुवाहाटी इउनिभारसिटिया गोदान गाइडलाइन्स होदों SOP निफ्राय फैनाय। दा बे जाबाय कुइसन पेपारखौ इमेल आइडि जोंसो हरनाय जासिगोन। इमेल आइडि आवसो हरगोन होननानै बुंदों। एग्जामनि 15 मिनिट सिगां नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानांगोन आरो बे इउजनि नङा, नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा। पिजि लेभेलनि फार्स्ट सेमनिसो बियो एमकमनि नोंथांमोना नायना ला। जायफोर इउजि लेभेलाव नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा। दायो गाइडलाइन्स फैथ'वाखै, इमेलाव हरगोन ना मागोन फैथ'वाखै। जास्ट बियो जाहैबाय पिजि लेभेलनि, नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा। दा बेनिखायनो आं क्लियार खालामखाबाय जाहाथे नोंथांमोना टेनसन जानो हागौ इमेल आइडि गोमानायफोरा। दा बेनिखायनो जोङो गाइडलाइन्सखौ नायग्रोनोसै। आं खिथाग्रोनोसै गाइडलाइन्सखौ नोंथांमोननो, बे इम्परटेन्टसिन। दा कुइसन पेपारखौ हरगोननो एग्जामनि 15 मिनिट सिगां इमेल आइडियाव स्टुडेन्टफोरनो हरनाय जागोन। नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानांगोन। बिनिफ्राय नाम्बार 2 फैबाय। नाम्बार 2 आव बे ब्लेंक पेजआ जाबाय A4 साइजआवनो नोंथांमोना लिरनांगोन आरो 10थाल' एलाव दङ नोंथांमोना मिथिखाबाय। आरो गासैबो पेजआवनो सिरियेल नाम्बार 1 2 3 होलांबाय थानांगोन। बिनिफ्राय सिंगल PDF फाइल खालामनांगोन। आरो गोदान आपडेटआ जाहैबाय कभार पेज खालामनांगोन। आरो बे कभार पेजआव मा लिरनांगोन नायना लादो। E आव दङ नेम अफ दा एग्जामिनेसन लिरनांगोन। बेनिफ्राय B आव दङ पेपार कड लिरनांगोन। C आव दङ नेम अफ दा पेपार लिरनांगोन। D आव दङ 10 डिजिट एग्जामिनेसन रल नाम्बार लिरनांगोन। बेनिफ्राय E आव दङ डेट अफ एग्जामिनेसन लिरनांगोन। F आव दङ केन्डिडेट्स इमेल आइडि लिरनांगोन। G आव दङ केन्डिडेट्स फन नाम्बार नोंथांमोना होनांगोन। बेखौ पेपारखौ नोंथांमोनाहाय कभार पेज खालामनांगोन आरो कभार पेजआव बेबायदि टाइपनि लिरनांगोन। दा NB आव नायोब्ला नोंथांमोना एन्सार शीटआवहाय एन्सार स्क्रिप्टआवहाय नामखौ लिरनाङा होनना बुंदों। नोंथांमोना जिखुनु जाया नामखौ लिरनाङा, बेवहाय ब्लेंकनि दोनबा जाबाय, नाम लिरनाङा। बिनिफ्राय फुल मार्क्सआ जाबाय नै कुइसन पेपारा बे जाबाय 56 नि जागोन। एमकमनि बियो एमकमनि खोथाखौ आं बेहाय खिथागासिनो। बिनिफ्राय नाम्बार 5 आव वार्डआ लिमिट थागोन। बेखौ कुइसन पेपारावसो मोनगोन, दायो मोनथ'आ। जेब्लानोखि कुइसन पेपार डाउनलड खालामगोन अब्लासो मोनगोन। आरो एग्जाम लिरनायखौ बुंदों 6 नाम्बाराव एकटायाव बन्द खालामनांगोन आरो लोगो लोगो PDF फाइल खालामनानै आपल'ड खालामनांगोन। गासैबो पेजआवनो 1 2 3 सिरियेल नाम्बार होलांनांगोन जेसेबां लायो। बिनिफ्राय मोजां खोथाया जाहैबाय PDF फाइलखौ रिनेम खालामनांगोन होनना बुंदों। दा रिनेम होनोब्ला बेहाय साबजेक्टखौ नै बिदि होनानै साबजेक्टनि नामखौ होनांगोन। बेनिफ्राय एग्जामिनेसन रल नाम्बारखौ होनांगोन आरो डाइरेक्ट साबजेक्टनि नामखौ होदो, बेनिफ्राय रल नाम्बारखौ होदो, अब्लानो जागोन। 7 आव दङ, 7ना बे एखेयानो। PDF फाइलनि आपल'ड खालामनायनि टाइमा 1 आवरल', 1 घन्टाल' होनाय जागोन। बिनि उनावबो लानाय नङा। मात्र 2थासिम नोंथांमोना आपल'ड खालामनो हागोन आरो PDF फाइलखौ। आरो बेबो जाबाय इमेल आइडिजोंसो हरनांगोन। नोंथांमोना इमेल आइडिजोंसो हरनांगोन, डिपार्टमेन्टनि इमेल आइडियाव हरनांगोन। नोंथांमोना जायफोर एमकमनि बिथांमोना डिपार्टमेन्टनि इमेल आइडियावसो नोंथांमोना साबमिट खालामनांगोन आरो नोंथांमोना एन्सार स्क्रिप्टखौ पर्टेलाव खालामनाङा। बे जाबाय आलादा आपडेट, नोंथांमोना मिथिबाय। आरो बुंदों नाम्बार 8 आव नोंथांमोना जेबो हार्ड कपि साबमिट खालामनाङा आरो लानायबो जानाय नङा होनदों। बेनिफ्राय 9 आव नोंथांमोना नायदो। 9 आव नायोब्ला नोंथांमोना मोनसिगोन। दा बे 9 आव बुंदों नोंथांमोननि फिउचारनि खोथा बुंदों जे नोंथांमोना बे हेन्ड राइटिंजों लिरनाय एन्सार स्क्रिप्टखौ दोनबानो जाबाय। जाहाथे फिउचाराव नांगौ जायोब्ला नोंथांमोना श' खालामनांगोन। बेनिखायनो बेखौ मोजाङै दोनबानो जाबाय जे रिफारेन्स लाबोनो थाखाय रिफारेन्स होगोन नोंथांमोन उनावहाय। बेखौ नोंथांमोना दोननांगौनो जायफोर एमकमनि। स' लोगोफोर बेनोसोमोन, नोंथांमोना नुबायना। दा नै बिथिंहाय एग्जामा जागोन, टाइमा दङ, टाइमखौ नोंथांमोना मिथिखाबाय। 11थानिफ्राय 1थासिम जागोन। एमकम फार्स्ट सेमिस्टार आरो 7 सेमिस्टारफोरना अल्ड कर्स निउ कर्स नैबेहाय दङ। फार्स्टआवनो दङ एग्जामा जागोन 11निफ्राय 1 PM सिम आरो डेटआ जाबाय 11 जुननिफ्राय 21 जुनसिम। बे जाबाय निउ आरो अल्ड कर्सफोरनि एमकम फार्स्ट सेमनि। बेहाय नायना लादो पेपार नाम्बार, पेपार नेम थायो। बिनिफ्राय अल्ड कर्सनि नोंथांमोना दङब्ला बेखौ नायना ला। ओमफ्राय दानिया 7 सेमिस्टारा जाहैबाय नै बेना टाइमा एखेयानो। बे जाबाय 11निफ्राय 1 PM सिम आरो डेटआ 10 जुननिफ्राय 18 जुनसिम जागोन। बे अनलि निउ कर्सफोरनि थाखायल'। नोंथांमोना डाउनलड खालामना लादो, डिसक्रिपसनाव दङ। स' लोगोफोर बेनोसोमोन एमकम फार्स्ट सेमनि। नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा, हाखागोन। आरो जायफोर इउजि लेभेलाव नोंथांमोनाबो टेनसन लानाङा। नोंथांमोना इमेल आइडियाव फैगोन ना मागोन, दायो आपडेट फैथ'वाखै। जेब्ला SOPआ गाइडलाइन्स होगोन अब्ला नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ होफिनबावगोन। स' लोगोफोर बेनोसोमोन आपडेटआ गुवाहाटी इउनिभारसिटिनि एमकमनि SOPनि गाइडलाइन्स।